दिनै 4 जुलाइ नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ जैकफ्रुट डे महरै फालिनाय जायो। खान्थाल सानखौ बोसोरफ्रोमबो 4 जुलाइआव फालिनाय जायो। बे सानखौ 2016 मायथाइयाव खोला सानजा एसियानि थाखाय क्रान्तियारि फिथाइ गोनां खान्थालनि गोबां बाहायनायखौ जौगाहोनो थाखाय जागायजेननाय जादोंमोन। खान्थाला बांलादेश आरो श्रीलंकानि हायुङारि फिथाइ, लोगोसे भारतारि रायजोआरि तामिलनाडु आरो केरेलानिबो आंगो फिथाइ। बियो गावनि गोदै थावनाय, रुजुजायै दाथाय आरो गिदिर अरथाइनि थाखाय मिन्थिजायो आरो खान्थाल फिथाइया 35 किल'ग्राम जानायसिमबो थायो। खान्थाल फिथाइयाव भिटामिन आरो एन्टिअक्सिडेन्ट्सबो गोबां थायो, जाय बेखौ जायखिजाया आदाराव मोनसे सावस्रिनां दाजाबदेरनाय बानायो।